दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ जुबिन गार्गनि जाथाय थामहिनबा थैनायनि जाथायनि सायाव एसआइआ सिएम कानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ फिन हमनो हागौ। रांखावरिनि बेले बेजे खालामनायनि दायाव सानैखौबो फिन हमनो हानायनि सम्भावना दं। जुबिन बुथारनाय केसजों लोगोसे सिएम कानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माजों सोमोन्दो थानाय रांखावरियारि बेले बेजेनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो गोख्रोङै सोलिगासिनो दं। बेनिखायनो बिजिरसालिया बिसोर सानैखौबो फिन हमनो हागौ। शेखर, अमृत प्रभा आरो सन्दीपनखौ जोबथेसालियाव दैथायहरनो हागौ। फारसेथिं जोबथेसालिनि बिबानगिरिफ्रा गुवाहाटी सेन्ट्रेल जोबथेसालियाव बे दायनिगिरिफोरनि थाखाय स्पेशेल सेल बानायनायनि खौरांखौ नेवसिदों। मख'नो गोनांदि एसआइआ थांनाय माखासे साननिफ्रायनो सिएम कानु, सिद्धार्थ, शेखर, अमृत प्रभा आरो सन्दीपनखौ थाद'नाय गैयाजासे सोंथि खालामगासिनो दं। ईडी आरो इनकाम टेक्स बिफानाबो सीआईडी मावख'आव सिएम कानु महन्त आरो सिद्धार्थनि सायाव सोंनाय फिननाय खालामदों। बे नोजोरनिफ्राय बे सानै गुबै दायनिगिरिफोरखौ फिन हमनो हानायनि सम्भावना दङ। बे समाव फिन आरोबाव मोनसे खौराङा सोराङाव फैदों दि सोमोनांथावै रुंसारि जानाय जुबिन गार्गनि नायबिजिरनायाव सिंगापुरनिफ्राय सा 7 सोद्रोमाफोरा आसाम फारसे सफैनो हादों। गिबियावनो दङ जोंसार नार्जारी, रूपकमल कलिता, अभिबायनु तालुकदार, तन्मय फुकन, पकिरिकित शर्मा आरो सिद्धार्थ बरा भास्कर्ज्योति दत्त होनना सिनायथि होदों। नैथि खौराङाव दङ एलओसीआ पाकिस्तानी सानै उदखारिखौ गावथारनो हादों। जम्मु आरो काश्मीरनि कुपवारा जिल्लानि मासिल सेक्टरनि एलओसीआव पाकिस्तानी उदखारिफ्रा हाबफैखोमानो नाजानायखौ भारतारि आर्मि आरो जम्मु काश्मीर पुलिसआ फिन खेबसेबाव फेलें खालामदों आरो रैखाथि सान्थ्रिफ्रा सानै उदखारिफोरखौ गावथारनो हानाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि जम्मु काश्मीरनि कुपवारा जिल्लायाव कन्ट्रल लाइननि खाथियाव समबारनि हर गेजेराव रैखाथि हान्जाया मोनसे अपारेशन खालामनायखौ जागायदोंमोन। बे अपारेशनाव सानै उदखारिफ्रा जिउ गोमायो। मख'नो गोनां बाथ्रा दि लोगो लोगो आर्मि आरो जम्मु काश्मीर पुलिसआ जयै अपारेशन खालामनायखौ जागायदोंमोन। बिथांमोननि फैनाय खौरांखौ मिथिनो मोननानै रौनिया हान्जानि बुंथिगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला बै समाव उदखारिफ्रा गुलि गावदोंमोन आरो बेनि फिननायाव रैखाथि हान्जायाबो गुलि गावनाय जादोंमोन। अपारेशना ओनसोलाव अपारेशन अमर मुङै सोलिगासिनो दंमोन। अपारेटिभ हान्जाया जाथायथिलिनिफ्राय गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे आगजुफोरबो बोखांनो हादों। बे समावनो गोजां बोथोर जागायनाय समाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ रैखाथि हान्जाखौ सांग्रां थानो बिथोनबो होदों। मिरु नखर मन्थ्रिया रैखाथि हान्जाफोरखौ बिथोन होदों दि बरफ गोग्लैनायनि खाबु लानानै उदखारिफ्रा कन्ट्रल लाइन आरो हादोरनाङारि सिमा बारनानै हाबसनफैनो नाजानायखौ होबथानो नांगौ होनना बिथाङा बिथोन होदों। थामथि खौराङाव दङ दिनै क'क्राझाराव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल थामहिनबा बिटिसिनि 5थि मावफुं आफादनि गोदानै थिसनजानाय मावफुं सोद्रोमा एबा इएमफोरखौ मावख'आरि महरै समायखिरा लाहोबाय। मख'नो गोनांदि बिटिसिएलएनि अडिट'रियामाव खुंफुंजानाय बे हाबाफारिया बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव फैगौ खुंथाइ खोन्दोखौ जागायनायखौ दिन्थियो। काउन्सिलाव दायो मनमोहन ब्रह्म, नोगोरारि जौगाथाय बेगम आक्तारा आहमेद, पिएइचइखौ सोफादेरनानै मावफुं हान्जायाव गोदान मोखांफोर दाजाबदेरनाय जादों। आबाद बिफानखौ सामलायग्रा रिहन दैमारिखौ बिटिसिनि लेङाइ गाहाय महरै थिसननाय जादों। गुबुन गाहाय बिबानफोरा जादों हान्थामेला मृत्युन्जय नार्जारी, सोलोंथाइ रबिराम नार्जारी आरो सावस्रि आरो नखर अनसाइ बिफाननि इएम देरहासार बसुमतारी आरो माखासेफोरखौबो गाव गावनि बिबानाव थिसननाय जादों। आसाम कामान्ड'आव सेलेक्टेड जानो हानाय लादांगुरि गामिनि मनुज बसुमतारीखौ माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बरायहैदों। आसाम कामान्ड'आव सेलेक्टेड जानो हानाय धेमाजि जिल्ला जनाय हालामनि 1 नं लादांगुरि गामिनि थागिबि टेमन बसुमतारीनि सेथि फिसाज्ला मनुज बसुमतारीखौ ओनसोलनि गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बिथांनि नखराव थांनानै बरायहैनाय बायदिनो जनाय दख'रा बारग' एनडिबि आफादाबो बरायहैनायजों लोगोसे थुलुंगाखां बिबुंथि होदों। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनायनि सायाव सावरायनो थाखाय एसआइटिआ लिंहरजानाय सा 15 सुबुंफोरनि गेजेराव सा 7 सुबुङा हांख्रायनायखौ नेवसिदों। हांख्रायहरनायखौ नेवसिग्रा सुबुंफोरनि फारिलाइआ आरोबाव बांनो हागौ। दासिम जायफोरा एसआइटिनि हांख्रायनायखौ नेवसिदों बिथांमोना जाबाय असुरनि डक्टर समजुल भट्टाचार्य, उत्पल शर्मा आरो समीरन फुकनमोन। जुबिनजों लोगोसे खामानि मावनाय आरो खामानि मावनाय राहुल गौतम शर्मा बिथाङाबो बाहागो लानाय नङा होननानैबो फोरमायदों। मुंदांखा थुनलाइगिरि अनुराधा शर्मा पुजारी आरो पनिन्द्र देब चौधुरीयाबो गाव गावनि फोथायथायखौ रोखा खालामदों दि खौरांगिरि सुजुगिरि राजदीप बेलिं बरुवायाबो समबारनि मोनायाव एसआइटिनि हांख्रायनायखौ नेवसिगोन होननानै खोथा होदों। मख'नो गोनांदि बे सावरायनाया आसाम पुलिस गेस्ट हाउसआव जागोन। बे जर'खा जथुम्माया मंगलबार खालि बेलासिनि 4 रिंगायाव थि खालामनाय जादोंमोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे आलादायै खौरां।
आथिखालाव जोंनि बर' लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दं? गोबां समफोरावनो नंखाय सोरनिबा सावगारि एबा भिडिअ'खौ ससियेल मिडियायाव स्प्रेड खालामनाय, समाजनि नायथावै भिडिअ'फोरखौ हगारनाय, बेफोरबादि खामानिफ्रा गोबां जाबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। ससियेल मिडियाखौ नायोब्लानो गोबां खेब बेफोरबादि जाथाय जानायफोरखौ खोनानो मोन्दों एबा नुनो मोनगासिनो थादों। माब्लाबा राजखान्थिगिरिफोरनि मुं आरो सावगारिखौ लानानै नंखाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जोहै एडिट खालामनानै हगारदों। माब्लाबा बर'नि माखासे आर्टिस्टफोरखौबो नंखाय सावगारि बानसावनाय, समाजारि बिजोङाव भाइरेल खालामनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो फिन बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आरो बारग' चिफ प्रमद बर'नि गेजेराव नारा नाथा जुजिलायनाय मोनसे नंखाय एआइनि मददजों खालामनाय भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारदों। थारैनो खायसे ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा मा दिन्थिनो सानदों? माब्लाबा सोरखौबा समाजनि गनायजाथावै सावगारिजों बानसावनाय, माब्लाबा सोरनिबा समाजनि गाज्रि सावगारि गोसारनायजों सोरनिबा महरखौ लानानै नंगौ होनना फोसावनाय, बेफोरबादि हाबा मावनायनिफ्राय माब्ला गोजान जानानै थांगोन लाइमोनफोरा? बेबायदिनो ससियेल मिडियायाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आरो बारग' चिफ प्रमद बर'नि गेजेराव नारा नाथा खमलायलायनाय मोनसे भिडिअ'खौ एआइनि मददजों पस्ट खालामदों एबा स्प्रेड खालामना होनायखौ फेसबुकनि गेजेरजों नुनो मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।